दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफादनि आं आफादगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारिजों लोगोसे बेयाव जोंनि बे आफादनिनो गाहाय नेहाथारि मुस्रि अमर सिंह ब्रह्म, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफादनिनो आफादगिरि आरो नेहाथारि बेवहाय जों जयैनो प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो खावलायनो नागिरदों। गाबोन 7 मे 2024 मायथाइयाव क'क्राझार लकसभा समष्टिनि बिसायख'थिया जागोन। बे बिसायख'थिनि मुङाव गुबुन गुबुन हानजानि जानानै फोसावनाय आरो फेहेरनायनि गेजेराव माबाफोर दाङाबाजि जालायदोंब्ला, माबाफोर जानाङि जाथाय जादोंब्ला बेफोरखौ गासैबो बावजोबनानै गावनि बिबेक भट जाहाथे होयो आरो बे इलेक्शन लकसभा समष्टिनि बे बिसायख'थिखौ जाफुंसार होयो। बेनि थाखाय जोङो आफादनि जानानै गुरैयै आरो गंग्लायै खावलायबाय जाहाथे बिसायख'थिनि मुङाव जोङो गावजों गाव एना एनि सानलायनाय बा बुंलायनाय बांसावलायनाय बेफोरखौ ज्राब नागारनानै गावनि लुबैनाय बिनायसा एबा केन्डिडेटखौ भट होनानै देरहासार होयो। बेनि थाखाय खावलायबाय। जों बे बिसायख'थिनि गेजेरजोंनो नों दानागार आं दानागार अनलायनाय सिबिलायनाय बरायलायनायनि गेजेरजों थांनानै थानांगौ जायो आरो रायजो जानांगौ जायो। हालामनि, रायजोनि आरो हादरनि जौगानायनि थाखाय खामानि मावलायनांगौ जायो। बेनि थाखायनो माबाफोर बुंदेरनाय, माबाफोर बांसावनाय एबा गाज्रि मोनलायनाय एना एनि साननायफोरखौ जों बावलांनानै जाहाथे खौसेथि, गोरोबथि, आब्रुथि, रैखाथिनि थासारि दानानै रायजो जालायो। बेनि थाखाय आं खावलायबाय आरो दुलाराय बर' बैसोगोरा नोगोरारि आफादनि जानानै बयखौबो बे भट होनायाव एबा बिसायख'थि गेलेनायाव बाहागो लायो। बेनि थाखाय गुरैयै खावलायबाय। गोजोन्थों।